हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर'नि सासे जोबोर मुंदांखा आरो जोबोद टेलेन्टेड एक्टर गेवलां ब्रह्मनि सोमोन्दै। बिथाङा दिनैसिम मोनबेसे सावथुनफोराव फाव खालामखो आरो सोरनि डिरेक्शनाव सोर एक्ट्रेसफोरजों जयै खामानि मावबोखो बेफोरनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायलांबाय थाब्लानो जाबाय। थुदो बिदिब्ला गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिथांनि मुङानो जादों गेवलां ब्रह्म। बिथाङा सासे बड' फिल्म एक्टर आरो बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय। बिथांनि जोनोमा जादों 24 डिसेम्बर 1985 मायथाइयाव। अब्ला बिथांनि बैसोआ दा 34 बोसोर। बिथांनि सावथुनफोरा जादों फारियै गाबा सोलायो। बे फिल्मा 2012 मायथाइयाव रिलिज जायो सिराज बाग्लारिनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि क'-एक्ट्रेसफोरा जादों पाम्पुलि गयारी आरो जनाली बसुमतारी। बेनि उनाव बनजार। बे फिल्माबो 2012 मायथाइयावनो रिलिज जायो प्रजित नार्जारिनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि क'-एक्ट्रेसफोरा जादों धनिका आरो पामे। आरो बेनि उनाव बिथांनि थर्ड फाग्लि फाग्लि फिल्मा 2013 मायथाइयाव रिलिज जायो सिराज बाग्लारिनि डिरेक्शन होनायावनो आरो बे फिल्मनि क'-एक्ट्रेसफोरा जादों जिरिना ब्रह्म आरो समायना नार्जारी। बेनि उनाव गोजा सिन्दुरनि आलि। बे फिल्मा 2014 मायथाइयाव रिलिज जायो सिराज बाग्लारिनि डिरेक्शन होनायावनो आरो बे फिल्मनि क'-एक्ट्रेसआ जादों पुजा मुसाहारि। आरो बेनि उनाव बिथांनि फिरायनाय सावथुना 2015 मायथाइयाव रिलिज जायो सिराज बाग्लारिनि डिरेक्शन होनायावनो आरो बे फिल्मनि क'-एक्ट्रेसफोरा जादों मासुम ब्रह्म आरो पुजा मुसाहारि। बेनि उनाव बिथांनि हाथरखि फाग्ला फिल्मा 2016 मायथाइयाव रिलिज जायो सिराज बाग्लारिनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि क'-एक्ट्रेसफोरा जादों समायना बसुमतारी आरो मुन्दिना ब्रह्म। बेनि उनाव गोसोआ मानिया। बे फिल्मा 2018 मायथाइयाव रिलिज जायो सिराज बाग्लारिनि डिरेक्शन होनायावनो आरो बे फिल्मनि क'-एक्ट्रेसआ जादों करिश्मा। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव दासो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे सेराव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट्सफोरा नोंथांनिसिम सौहैयो। बेबादिनो आङो जोंनि बर' सावथुन मुलुगजों लोब्बा थानाय बायदि रोखोमनि आपडेट्सफोरखौनो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैगोन।